गैयाब्लाबो आङो 35-36टा सेन्टाराव गिदिंदों आरो जोंनि पिपल प्रेमिफोरजों गासैबो रायलायलायदों। बिथांमोना गासैबो जोंनोनो मदद होदों आरो बेबायदिनो दानि फैगोन गोदान गभर्नमेन्टखौ पिपल सरकारखौनो लाबोगोन होननानै खोथा होदों आरो बेबायदिनो बयबो जगदान होनानै भटफोरखौ बिदिनो ट्रेक्टर सबियावनो होदों होननानै जों रायथिलायदों आरो मोजां रिपर्टफोरखौ होदों आरो। दिनै 22 तारिख दिना दिनै जोंनि थाखाय जोबोर मोजां। बेयो दिनै जोंनि बिटिआरनि मोनसे जोंनि सरकारखौ लाबोनायनि मोनसे बेयो सिस्टेम। दा बेयाव दिनैहाय बिराद रायजो राजाफ्रा पिपल सरकारखौ मोजां मोननानै लोंहोर लोंहोर ओंखारबोनानै बेबायदिनो गावबा गाव भट सेन्टारफ्राव थांनानै दिनै भट हैदों आरो जों लोगो लालायदों आरो आं गोबां सेन्टाराव गिदिंबाय। गैयाब्लाबो आङो 35-36टा सेन्टाराव गिदिंदों आरो जोंनि पिपल प्रेमिफोरजों गासैबो रायलायलायदों। बिथांमोना गासैबो जोंनोनो मदद होदों आरो बेबायदिनो दानि फैगोन गोदान गभर्नमेन्टखौ पिपल सरकारखौनो लाबोगोन होननानै खोथा होदों आरो बेबायदिनो बयबो जगदान होनानै भटफोरखौ बिदिनो ट्रेक्टर सबियावनो होदों होननानै जों रायथिलायदों आरो मोजां रिपर्टफोरखौ होदों आरो। समफोर हिसाबैथ' बहुत मोजां। दा रायजो राजाफोरनि जिखिनि नुजाथिनाय बिथांमोननि बुंनाय जों केलकुलेसन गैयाब्लाबो जोङो 22,000सो भटखौ जों मोनगोन। दा बे जोङो मोजां पार्सेन्टआव जोङो देरहागोन आरो जेखिया जा। दा बेनो जाहैबाय दा दिनै फुंनिफ्राय जाय बिथांमोना गावबा गाव सेन्टारफ्राव थांबाय बिथांमोनाथ' दानि मोजां दिनफोरखौ सिन्था खालामनानै ओंखारदों आरो बेखौनो आं मेसेज होगोन। दानि जोङो बिटिआरखौ माने गोजोन मोनसे सान्थि दैदेननांगौनि थाखाय जोंखौ मदद होनांगौ होननानै जों खावलायदों आरो बिथांमोना बेबायदिनो सान्थि परिबेसखौ लाखिनो थाखाय बयबो हास्थायदों आरो बेबायदिनो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायखौनो लुबैदों। दा बेखौनो आंबो खावलायदों। दा जोबथा नैबे बुब्लियाव बयखौबो खावलायगोन आरो बयखौबो आङो धन्यबाद होगोन माने जोंखौ मदद होनायनि थाखाय।